कर'ना भाइरासाव माने जोंनि गामिनि मावग्रा जेनेबा खामला खाथिनाय मानसिफ्रा बाहेरायाव थांनो मोनैलाय गोबाव समनिफ्रायनो बिसोर माने जानाय लोंनाय बायदिसिना माने दुखु जालाव गोलैनानै थानायलाय जोङो जोंनि गामिनिनो माखासे साख्रियाल आरो रिटायार पारसन बेजों लोगोसे गामिनि गावबुरा मेम्बार आरो माखासे गोनां मानसिफ्रा ज' जानानै जोङो गैयै मानसिफोरनो माइरं दालि आलु थाव गुबै संख्रि साबुन बायदिसिना रानना होदों आरो जोङो उनहालागै बे लकडाउना बारायबावोब्ला जों उनावबो बे रोखोमनि बेबस्था लागोन जाहाथे जोंनि ओनसोलनि बे गैयै मानसिफोरा गावबा गावनि गथ' गथायखौ लानायजों लोगोसे गामियाव जोङो जयैनो माने मोजाङै मोजां गावबा गावनि न'खर संसारखौ खुंलांनो हानायनि जों बेबस्था लादों आरो गंबेसे न'खर होदों जोङोथ' दा 46 न'खरनो होनाय जाहैबाय दा बेवहाय जोङो माने मोनसे जायहानाखि मा होनो रेशन कार्ड गैथारै जों बेयावबो एसे माबालायना बुंदों जाय बे माने एसे खम बारा होनाय जादों माने जायनाव गैथारै बेहाय जों साफा सुबुंनि सायाव सासे मेम्बाराव जोङो 4 केजि आरो बे जायहा रेशन कार्ड दं बेनो जोङो 2 केजि रानना होनाय जाबाय माइरं बांसिन गोरिब सुबुंफोरनो बांसिन गरिब सुबुंफोरनो जोङो 4 केजि साफायाव आरो बे एसे रेशन कार्ड मोननाय गोनांफोरनो जोङो 2 केजि हिसाबै माइरंखौ होदों आरो माखासे जिनिसफोरखौ जोङो आलु दालि थाव गुबै संख्रि बायदिसिना साबुन जों बेखौ एखेयैनो होदों आरो कर'ना भाइरासाव माने जोंनि गामिनि मावग्रा जेनेबा खामला खाथिनाय मानसिफ्रा बाहेरायाव थांनो मोनैलाय गोबाव समनिफ्रायनो बिसोर माने जानाय लोंनाय बायदिसिना माने दुखु जालाव गोलैनानै थानायलाय जोङो जोंनि गामिनिनो माखासे साख्रियाल आरो रिटायार पारसन बेजों लोगोसे गामिनि गावबुरा मेम्बार आरो माखासे गोनां मानसिफ्रा ज' जानानै जोङो गैयै मानसिफोरनो माइरं दालि आलु थाव गुबै संख्रि साबुन बायदिसिना रानना होदों आरो जोङो उनहालागै बे लकडाउना बारायबावोब्ला जों उनावबो बे रोखोमनि बेबस्था लागोन जाहाथे जोंनि ओनसोलनि बे गैयै मानसिफोरा गावबा गावनि गथ' गथायखौ लानायजों लोगोसे गामियाव जोङो जयैनो माने मोजाङै मोजां गावबा गावनि न'खर संसारखौ खुंलांनो हानायनि जों बेबस्था लादों आरो गंबेसे न'खर होदों जोङोथ' दा दालि आलु थाव थाला बन्द समाव मा खामानि मावनानै दं नोंसोरलाय दा गैया जेबो हाजिरा मावनोबो जेबो गैया उफाय गैया जेरावबो ओंखारनो मोना नालाय बहायनो जानाय लोंनायफ्राव हनै गथ' गथाय जारला फैसा गैया थाखा गैया माजों खामायनानै मोनजाबावनो जोंलाय हाजिरा मोना मामोनलाय फारगुरानि दिनै जोबोद गोजोननाय मोनदोंना बिराद मोजां मोनबाय जों दा नोंथांमोना साबायखर बावगोन नामा औ दे बिदिनो होफैनांगौ आफाफोर दे धन्यबाद